खालामदोंमोन? लावदुम फिथा फानदोंमोन दुकानखौ दा 27 बोसोरसो जाबाय 27 बोसोर जाबाय आंनि गथ'आ बुद्रुबायनाय जादोंमोन बेखौ गारना थांनानै दुकान होयोमोन नैबे समाव दंबाय आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थांनाय टंला नैबे दखरा अफिसनि जिथु मावखुलि बे मावखुलि लांगोनायाव आं दा नैबे समाव दंफैयो आरो दा दिनै जों बयबो मिथिगौ दिनै 8 मार्च अथबा दिनैनि दिना जाहैबाय मुलुगनां आइजो सान बे आइजो सानजों लोब्बा लाखिनानै आं नोंथांमोननो नैबे समाव मोनसे रादाब फोसावनो सानदों दा बिथाङानो जाहैबाय 1990 मायथाइयावनो मोनसे फिसा गला होनानै दिनै सासे जाफुंसार आइजो महरै दिनै नैबे उदालगुरि जिल्लायाव मिथिसार जानो हादों दा बिथाङानो जाहैबाय तानेश्वरी स्वर्गियारी बिथाङानो जाहैबाय तानेश्वरी स्वर्गियारी बिथाङा 1990 मायथाइयावनो मोनसे फिसा दखान होनानै जिथु नंबां जिथु फिथा लावदुमनि दखान बे फिथा लावदुमनि दखानखौ होनानै दिनै बिथाङा जाफुंसार जानो हादों दा जों नैबे समाव बिथाङा दिनै जिउआव जाफुंसार जानो हाबाय दा बिथांनि जाफुंसारनायनि आन्दोआव मा दङ जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ थोंजोङै मिथिनो नाजानि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया नोंथांखौ बरायबाय बान्था बावबाय मा बुंगोन दा जिल्ला मोजां मोनदो मानि थाखाय बान्थाखौ मोनखो नोंथाङा दा आंनि माबा थाखाय मानि थाखाय दा आंनि दुखुनि माबा थाखाय आरो दखाननि मा दखान खालामदोंमोन लावदुम फिथा फानदोंमोन ओमफ्राय लावदुम फिथा फाननायावनो दा लावदुम फिथा फानोमोन बेयावनो दखानखौ जिदलाना होबाय थायोमोन माबा इन्जुरबो खारना होयोमोन जिदलाना होबाय आरो खिनाबो होयोमोनसो दरजा मोखाङाव खिना दोनोमोन मा समाव खालामनाय दखानखौ दा 27 बोसोरसो जाबाय 27 बोसोर जाबाय आंनि गथ'आ बुद्रुबायनाय जादोंमोन बेखौ गारना थांनानै दखान होयोमोन आंनि हौवायाबो माइ माइरं होआमोन ना दाबो होआ दाबो गैया 5 फैसाबो गैया हौवाजों बेलेग नामा बेलेग जों बेलेग थायो माथो होलाया खरसा होनो मोनगोन होननानै माथो होआ नोंजों सोर दङ दायो आंदो फिसाला बिहामजो आरो आबौ फिसा सानै दङ ना इसोरदो जायो बे फिथा लावदुम दखानानो दाबो दङ ना आरो गुबुन दखान दंबायो दा बेलेग दखान दङ माबा मालपुवा दखान होयो मालपुवा दखान आरो साया मालपुवा होयो बेनिफ्राय आरो माबा जेरेस दङ हिजिम दङ आरो गेलामाल दङ फिसा दखानजोंनो नोङो आरो दखान खालामबावनो हादों आरो नङा होमबा बे रोखोमनो जालांबाय आरो फिसाफोरनो एगारना होबाय आंखौ जिदला जेसि खामबाय थानायखाय गारबाय आङो इसोरखौ सोना होबाय आरो फिसाफोरखौ दायो दखानजोंनो नोंथाङा न'खरखौ लुनो हाबाय बे रोखोमनो लुदो गथ'फोरखौ फोरोंनो हाबाय बे रोखोमनो फेदेरनो हाबाय नङा होमबा दा नों मा बुंगोन दा नों बायदि माखासे आइजोफोरा दखान होनानै दङ लामा दथाफोरावहाय खिन्थु माखासेया नों हा बायदोंमोन आङो बहुद दानो एसे दा माबा जाबाय आरो खायसे बाय मालिकआथ' हा होआखैनो 6 बिगाल' गथ'फोरा दा बाय माबानायखाय 6 बिगा एगारना होदो र' गायनाय हाखौ दायो दखानजोंनो नोङो गावखौ देरहानाय मोनदों ना बिदिनोसो देरबाय आरो दा बिदिनो देरबाय आरो ना दखानजोंनो जाबाय आरो दखानजोंनो जाबाय थादो दा दिनै बान्थाबो मोननो हाबाय माबायदि नांदों बान्थाखौ मोननानै दायो बान्थाखौ मोनना माबायदि नांदों दा मा गोजोन मोनदों बहुद दुखु जानानै सैसोनो हाबाय दा दिनै बे बान्थाखौ मोननो हाबाय ओमफ्राय नों बायदि माखासे आइजोफोर दङ बिसोरखौ मा बुंगोन दा आं बायदि जाथो खस्थ' खालाम खस्थ' खालाम